Pula जायगा लादों मानोना नानिया गेलेनो बाय थायो नालाय खालि मैदान एबा एकदम पालोलेम बीचाव एसे ओंखाम जाखांनानै जिरायफैबाय Good morning guys. I'm going Goa from Gokarna. What will you do in Goa? I will play with balls. On the road to Goa, man. So super and smooth. Wow. Look at that side, the mountain. Look at that. Oh my god, the view, man. Hello everyone, welcome back to the channel. Asa khalamo nोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै ग'कारनानिफ्राय दिनै ग'वायाव ओंखारबाय जोङो दिनै जाहैबाय 29 ग'कारनायाव बांद्राय जेबो खालामनो गैयैखाय इमिडियेटलि जोङो प्लानखौ चेन्ज खालामबाय ओमफ्राय निउ इयारखौ ग'वायाव सेलेब्रेट खालामनानै फैनोसै लामाया एकदम सिल नेशनल हाइवे 66 जों थांगासिनो जोङो Nice. Water and hills remind you of Thailand, no? I'm happy that I'm leaving for Goa today. Stretch is good. नोंथांमोनहा जुदि ग'कारनायाव फैफ्लांबायोबा हलिडेनि थाखाय मैक्सिमाम 3 दिननिल' प्लेनिं खालाम बांद्राय जेबो खालामना गैया अबयसे नोंथांमोनहा जुदि बीचाव थानो लुबैबा बीच सैक्सआव बीच रिसर्ट्सफ्राव थानो हागोन खिन्थु बेरायनोबाव बांद्राय जायगा गैया मोनसेथ' जाहैबाय विभूति वाटरफॉल्स सेकेन्डआ जाहैबाय याना केव्स ओमफ्राय अफ कोर्स कानेक्टिं जुदि कोस्टल रिजनखौ नोंथांमोनहा नायनो लुगैदोंबा बाव मुर्देश्वर दं ओमफ्राय कुमटा बेफोर खाथि खाला जायगा 1 घन्टा 1.5 घन्टानि भितरावनो नोंथांमोनहा नायनो हागोन आरोखि बेफोर जायगाखौ बाट एज सच इन ग'कारना बीच दङ ओमफ्राय बेल' गामिसो टाउनबो नंगौआ टाउनबो बुंनो हागौआ बेखौ जोंनि क'क्राझारासो देरसिन बादि मोनबावदां खिन्थु कोस्टल रिजनखाय एकदम बे बीच एनभायरनमेन्टआ एकदम मोजां आरोखि बीचाव फैफ्लांबायोबा 3 days मैक्सिमाम साजेस्ट खालामगोन आं बेनि बायराथ' खालामनाय नङा ओंखायनो जोंबो नै ओंखारबाय ग'वायाव 3 दिननि उनाव ओमफ्राय लास्ट मिनिटआव बुकिं खालामनाय जादोंना जोंना हटेलाबो एकदम गाजामोन जैसे ही घुसते खत्म हो जाते वैसा रूम था ओंखायनो ओंखारथारबाय जोङो निउ इयार नालाय बयबो बुकिं बीच रिसर्ट्सफ्राथ' मोनसेबो गैयामोन फैसा होबाबो मोना नोङो बे समाव बेबायदि दा ग'वायाव खुनुरुखुम मोनसे ग'वायावबो दङ जायगा मेरला जायगा दङ खिन्थु खुनुरुखुम सासे सिनायनायनि कटेजआव सानथाम थानानै बावनो ओंखारलांसै जोङो थांगासिनो पालोलेम ग'वा ऐनो किधर जा रहे हम Palolem Goa. Mast hai na? Lovely. Now a quick shout out to our video partner Mamaearth and for sending us this. Beza hebai bye bye open pores. Umprani beza hebai bye bye blemishes from Mamaearth. Mamaearth ni jisbangbo products per phayo beza hebai natural umprani chemical free. Plus jisbangbo plastic bahayo besar beko recycle खालामफिनो. Mamaearth नाव jisbangbo customers फोरनि order फैयो बिनि नामाव फांसे बिफां गायो ओमफ्राय बिसोर 2025 सिम टारगेट लादों कि 1 million trees प्लान्ट खालामगोन नोंथांमोनहा बेखौ जुदि बायनो लुबैदोंबा बेखौ बायनो हागोन Amazonनिफ्राय फर्स्ट क्राइनिफ्राय मामाअर्थनि अफिशियल वेबसाइट ओमफ्राय बिसिनि एपनिफ्राय बेनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होगोन प्लस नैबे कुपन कोड ब्रह्म 2022 को जुदि यूज खालामोबा 20% एक्सट्रा डिस्काउन्टबो मोनगोन नोंथांमोनहा कारवार सफैबाय कारवार पोर्ट खाथियाव नोंथांमोनहानि देखायनि नाजाराखौ बे लामायाव गवानि लामायाव नुयो सैखा Let me get down. You want to get down my hair? No. Okay. Hold on, huh? इसको ऐसे खोल दो देखो आराम से जायगाखौ देखायनि एसे जा मोजांखा बीचबो दङ बावनो
Nice. Beach ano? Nice, this is nice. ये पोड़ा भाई है ने. Hello. वो पहुंचने वाले हैं बस आधा घंटा और. हैं? किलोमीटर्स पता नहीं मम्मा देखना पड़ेगा. हैं? हैं? 100 नहीं माँ कम है. बहुत चलो से मैंने फ्रेक हुआ या. अब इसने आ रहा है. Nagari 250 है. Passenger 76 Mumbai 581. National Highway 66 for 9 kilometers. It's Goa habbaile finally as usual gate out जेबो संगा के खाली कोविड वैक्सीन नि सर्टिफिकेट लो संग डबल डोज जानांगौ. Goa habbane भाई माने चेंज जाखायो नोंथांमोना नायदो. सागर खाथि जों ओरै थांगासिनो. बेनिफ्राय जों थागोना खालि 10 किलोमिटारल' देखायगासिनो. सिनारिया सयसेबो बाहेरायाव नायदो. मेहर गोवा पहुंच गए. हेलो. Oh yeah. चश्मा पहन के ओ ये बोलो ना. हाथ दिखाओ कैसे. Oh yeah. भाग रहे हो. ओमफ्राय कटेजखौ एसे देखायनि. बेबायदिनो फिसा फिसा जों थानाया बैहाय. ओमफ्राय नानि मीनाक्षी रेडि जाबाय. एसे बीचाव थांनानै फैनोसै. एसे खुला जायगा लादों मानोना नानिया गेलेनो होनबाय थायो नालाय ओंखायनो. खालि मैदान एबार एकदम. पालोलेम बीचाव थांसै एसे ओंखाम जानोसै ओमफ्राय दिनै बीचावनो टाइम स्पेन्ड खालामसै. क्या तू ड्राइव करेगी? हैं? तू ड्राइव करेगी क्या? Sit करो. हैं? Sit करो आप. क्यों? जाओ उस तरफ जाओ आप. आप ड्राइव करो. क्यों? मुझे. कौन खोलेगा वो? ठीक है मैं खोलता. साइलेंट खाथार कटेज एकदम मोजां. पालोलेम बीचा बेनिफ्राय 2 किलोमिटारल'. उसको भी खोलो. पुश करो उसको. ओपन. पालोलेम बीचाव एसे ओंखाम जाखांनानै जिरायफैबाय. दुगैनोसै दसेनि उनाव नानिया गेलेगासिनो. बेनोसै बिचखौ नाहरदो. मोनायाव माबायदि नुयो पालोलेम बीचा नोंथांमोनानो देखायनो. ओंखारलांथ'नोसै जोङो मेंबाय. दिनैसो गकारनानिफ्राय फैदोंना ओंखायनो नायदो